हेलो फ्रेंड्स, आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै देवबार नै बाबुखौ दिनै बेरायहोनो लांनो नागिरदों। माने जोङो मन्दिराव थांनो नागिरदों आरो बे जायगाया माने ओरैबायदि समायना मन्दिर आरो बियो। बेयाव माने पार्कबो दङ, ओमफ्राय खायसेबो दङ। बे जायगायानो जाहैबाय नै हिरिम्बा बाथौ थानसालि। बेनो मेन गेटआ जि समायना, नै गेटनिफ्रायनो जि समायनाखा आरो एकदम गोथार। जि मानसिफोरा फैबाय थायो बेयाव फैदोंआनो। ओमफ्राय दा जोङो हाबहैनोसै। फट' लाबाय थादों। थाबायनायनि जिं जिं बिबार गायना होदों, ओमफ्राय नै जि मोजां आरो जायगाया। मोजां बिबारानो बे बाबा। बेयाव सेन्देलफोरखौ गालांनांगोन। सेन्देलखौ खुलि बाबा। खुलि बेयावनो। ओमफ्राय नैबे मोनसेया मन्दिराव हाबनायनि गेट आरो बेयाव सेन्देलखौ खुलिना गालांनोसै। ओमफ्राय देहायसे खुलुम बाबा, खुलुमनानै हाबहैथों। बाबुआ हाबहैबाय। हाबजेननायावनो नै बेयाव माने एकदम सिनारि गोजा आरो गासैबो सिनारि गोजा। नै बिथिंबो जि समायना बानायना दोनदों। ओमफ्राय नै मन्दिरा दहाय आफा बोराइ बाथौ। जों आथिं सुहैग्रोनि, आथिं सुनानैसो हाबगोन नालाय। जि मोजां जायगाया, ओइ गोथार स्थान, पबित्र स्थान, गोथार जायगा। ओमफ्राय नैबे फुख्रियाव आथिं सुगोन, खायसेबो दङ बेयाव। बेयाव आथिं सुहैनो ओइनि टरटुला बाबा इनि जि गिदिर नै ओइनि हाबलांबाय। इनि टरटुला इनि खाथियाव फैबा हामगौमोन, दा मुरि होबा फैगोन बियो। जोङो आथिं आखाइ सुना लाबाय, दा खुलुमग्रोनोसै। माने खुलुमग्रोनो नांगोन, बियो मन्दिरसो नालाय, बाथौ थानसालि। ओमफ्राय दा खुलुमनायाव भिडिअ बानाया होनना बाबा। दायो जोङो हाबहैनोसै मन्दिराव। थ' बाबा थ' खुलुमनानै थ'। आयै गोथार जायगा ना, गोथार जायगायानोखा, जि समायनानै जि गिदिर समायना जायगा। खुलुमखांबाय, ओमफ्राय मन्दिरखौ देखायनोसै। नैबे जाबाय माइनावनि, बे मोनसे रुमा जाबाय माइनावनि। ओमफ्राय बे मोनसेया जाबाय बोराइ बाथौ। ओमफ्राय बे मोनसेया जाबाय बाराजा। बिथिंजाय सिजौआ दङ। फै बाबा, सिजौआ दङ बिथिंजाय। ओरैबायदि मोजां नाङो माने बेयाव फैनानै, ओरैबायदि गोसोखौनो स्रां मोनो। जि समायना एकदम थांनोनो बायो माने बेयाव थाबाय थानानै। नै बिथिंजाय थांनानै, ओमफ्राय नै बेयावहाय सिजौआ दङ, बेयावबो खुलुमबाय जोङो। ओमफ्राय बिथिंथ' बाबा बिथिंजाय नै फाखोरसे गिदिंनो हायो आरो। बेयो जाबाय सिनाकना, खैराबारि बारनानै फैनांगौ आरो सिनाकना हिरिम्बा बाथौ थानसालि। ओरैबायदि समायनानो। बेयाव बोराय बुरै दङ, जोंनि आगोलनि बर'नि बोराय बुरैफोरा दङ बेयाव बानायना दोननाय दङ।
जि मोजां बेखौ माने बैथिंजायसो दोनदोंमोन ओमफ्राय बिना न'खौ फाहामबाय थादों बेनिखाय बेयाव लाबोना दोनबाय बाबु थां फट' लायै थाङाबा थां बेयाव थांले खुलुमनानै जोङो बे दरजाथिं ओंखारबोबाय बिथिं ओंखारबोनानै माने बिथिंजाय जायगा दङ नै गिदिंग्रा सिनारिफोर दङ कुकु कुकु नै हहा दोङो कुकु गिया कुकु बाबु ना मायो नै जि अन्थावथाव ओमफ्राय नै प्रसादफोरखौ जायो आरो बिसोरो प्रसादफोरखौ जानानै थायो आरो हाग्राफोरखौ जायोनो बेयाव माने आरो दंबावोमोन बाबा गुफुर मासे दंबावोमोन नै कुकु दे उन्दुना था दे थांगोन ने खायसेखौनो एसेल'सो नुबाय माने मानसिफोरा बिराद बुरजा जाबाय मानसि बुरजाबा फैयानो आरो गियोनो ओमफ्राय गोजाननिफ्राय एसे नुहरबाय जों बेयावसो दङमोन ने मुर्तिफोरा बे टाइमाव फैदोंमोन जोङो बेयाव दंमोन दाबो दोनबावगोन आरो बेयाव ने थिं लगायनांगौ मिटिंआ 20 जानुवारि 20 मिटिं अ 50 बोसोर जासिगोन ना 50 बोसोर जाबाय जानुवारियाव जागोन 20 बेनियाव मोनसे गेट बनायगोन आरो महा पुरा माबानि मा होनो मिटिंनि थाखाय ना नङा बे मन्दिरनिनो बनायखानाय मन्दिरनिनो मिटिंआथ' बे टेम्परारि जागोन जानुवारियाव जागोन र' होमबा 20 निफ्राय फैबानो जाबाय फैगोन बिथ' माबा ओरैनोथ' गामिनि नङाने बियो गामिना 27 गामि आरो 27टा गामि दं ओमफ्राय थांसै बहुत गोबाव जाबायना 2 घन्टासो जाबाय जोङो बेयाव थाबाय थानाया ओमफ्राय थांसै दा नै दा न' मोनफैबाय 3:30 जाबाय दा दहाय माने 11:30 थांदोंमोन जोङो जि गोबाव बेरायबाय बेयावनो माने फैनोनो इस्सा जाया आरो बाबुआ बुंबाय थायो दसे थाबावनि होनना बुंबाय थायो बाबुआ बिदिनो माने ओमफ्राय फुजायावबो हाबनानै फैबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अननानै लाइक खालामदो ओमफ्राय चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालामदो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव बाय बाय